लाबो नोंसिनि थाखाय लाबाखै बेखौ सुवादफोर बेनि थाखायसो लाबोदों आं सना उषा मा नोंनो जाग्रा लाबोदोंमोन आं थेंक इउ मा लाबोदों 2 जना कुरकुरि लाबोदों आंनो बा आंनोबा लाबलायलायाखै आदाया दा न'आव थांना बायना हागोन दे आं बेखौनो गाख्रबाय थायो सिख्लाफोरनोबा बायना होनायो नोंनोबा बायना होनाया जासुलाफोर जोंनोबो लाबफानांगोन दे गाबोन हले आं मिथियालै मिथिया गैया सरि सार माखौ एसे दावराव खालामगासिनो दं नोंसोरो मैया हमवर्क खालामनो होनाया खालामदों खालामाखै नोंसोरो आसोल हमवर्कखौ आंबो खालामदियालै आंबो खालामदोंमोन नाथाय बहिखौनो बावगारबोबायना आङो खर'फोरानो गाज्रि जाजोब्बायलै जोंना आसोल लाब गैला नोंसोर फैना नै जोंनिया खामानियानो गैला नोंसोरना माथो जावबायसो नोंसोरो फाग्लि नोंलाय खालामदों ना खालामाखै खालामदो दे नोंलाय खालामदो ना खालामदों उषा मा नों हमवर्क खालामदों ना खालामाखै खालामदों हरथ'लाय बहिखौ र' हरना माबायदि मानसि नोंसोरलाय नोंल' हारसिं लाबानो जागोन नामा आंनोबो होनांगोन जागोन दे थेंक इउ दे डार्लिं दिनैनि थाखाय जाथ'बाय बेफोरखौ न'आव थांनानै जागोन दे सार दिनैबा फैगोन ना फैया समानो बारलांबाय माथो प्लिज नट खालामलां मा जाखो नोंहालाय गोसोआ बोरैबा मोनदोंलै आंना दिनै हेल' दे आसोल इमारजेन्सि फैबायलै आंहा थांनो लागा जाबाय थांलै थां माबोरै थां सार मा जाखो आंहा इमारजेन्सि फन फैदोंमोनलै न'आव थांनांसिगोन आं नंगौ नामा दे थांदो होमबा हेगाललै थाथ' दे आसोल दे थां सुवादालाय मा जाखोलै दिनैलाय आसोल माखौ सिन्था खालामबायदों नोंलाय जानांगौ नोंनि थाखायनो जाजोब्बाय आंलाय मा खालामखो दाखालि नों बे सिख्लाखौ मानो नायबाय थानाय बेनिखायनो फैलाना बियो साला सुवाद हिन्जावनि लुबैफोर सासे सिख्लाखौ नांथाबबाय थायो नामा दुनियाव गोबां सिख्लाफोर दं आं बायसा जानांगौ सांगाल बय साला सुवाद सोरनो मा खोन्थानो नोंलाय सांगाल बय होनो सिंगोल बयसो होनो जाम्बा साला जाथ'बाय कुल डाउन सारदो दानो दाम जागोन नोंसोर मानो दावराव खालामबाय थादो सिरि थानो हाया नामा नोंसोर चान्स मोननायावनो सोंना ला मानो फैदिया दिनै रब्रा सिस्टार मा जाखो बे नोंजों फैफानाय लोगोआलाय मानो फैदिया मिथिया मानो फैयाखैबा मिथिया माने नोंनो खोन्थायाखै नामा मानो फैयाखैबा कल खालामदोंमोन रिसिभखौनो खालामाखै बे दा नोंखौ कल खालामफिनबा खोन्थाबानो जाबाय जागोन दे आसोल टाइमा माथो थांनो जाबाय नंगौथ' सारा माथो 10,000 होनसिदों सार
अ मा जोब्बाय ना जाबाय सार टाइमा जाबाय दख' दे जागोन दे दिनै गाबोन माबासिगोन दे सार होमबा जागोन दे होद आफा आंना गोबाव जाबाय आं थांसै ओइ सुवाद माखौ गानना थांनो नागिरदों नायदोंना नायाखै नों होद माखौ गानखोलै आं जाबायलै मानो दिनै आथुर जादों नोंहालाय बाइकखौनो लानो थांसै नामा दिनै ओइ आफा बाइकखौ लांसैलै दिनै मोना मोना बे बाइक बोरायखौनो हराना नों नाङालै नोंनि बाइक बोरायखौ नायगोलै बोरायनिखौबो बे फिसा सासेया दिनै मा जादों हमदांनो हाला आं